खुलुमबाय। हमेन बरगहाय सारा जोंनि गेजेराव गैला। बिथांनि आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो, बेनि थाखाय आं गिबियावनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। जोंनि समाजाव हमेन बरगहाय सार बायदि सासे मेलेमजिबि, गुवार गोसो आरो साखोन सिखोन सुबुंनि जोबोरै गोनांथि दङ। बिथाङा जों साफ्रोमनिबो थाखाय जोबोर गेदेर थुलुंगामोन आरो इयुनावबो बिथांनि खामानि मावनाय जि आदब खायदा, बिथांनि साननाय, बिथांनि आखल आखु, बिथांनि हाबा मावनाय, मेंनाय गैयै हाबा मावनाय, बेयो जोंनि थाखाय थुलुंगा जानानै थाबाय थागोन। बिथांनि रुंसारि जानायाव दिनै जों बयबो दुखु मोनदों आरो बिथांनि रुंसारि जानाया जों समाजनि थाखाय जोबोरै मोनसे गेदेर खहा। बिथांनि जि आदर्श, बेखौ फोथांनानै लाखिनांगौनि गोनांथि दङ। मानो होननानै बुङोब्ला बिथांनि जि आदर्श, बे आदर्शआ जोंनि गेजेराव गोथाङैनो थांनानै थानांगौनि गोनांथि दङ आरो बिथांनि साखोन सिखोन बाथ्रा बुंनाय, गुवार गोसोनि बाथ्रा बुंनाय, सासे मेलेमजिबि, मेंनो रोङै सासे थुनलाइगिरि, सासे दैदेनगिरि, बैफोरबायदि सुबुङा जोंनि समाजाव जौगानाय आरो समाजखौ फोसाबनायाव जोबोरै मदद खालामो, जोबोरै थुलुंगा होयो। जोंनि समाजाव बेबायदि सुबुंनि जोबोरै गोनांथि दङ। बिथांनि रुंसारि जानायाव जों दिनै बयहाबो खहा जादों। आङो बेखौनो खावलायगोन, जोंनि समाज, जोंनि समाजनि आफादफोर, जोङो खौसेयै हाबा मावनायनि गेजेरजों हमेन बरगहाय सारनि जि आदर्श, बेखौ फोथांनानै लाखिनांगौ। बिथांनि आदर्शआ गोथाङैनो थांनानै थानांगौ। जोंनि फैबाय थानाय गोदान जोलै, बे गोदान जोलैफ्रा जाहाथे बे हमेन बरगहाय सारनि आदर्शखौ लानानै मोजां मोजां खामानि मावलांनो हायो, मोजां गोसोनि मानसि जानो हायो, गुवार गोसोनि मानसि जानो हायो, थुनलाइ फोथाराव खामानि मावनो हायो, बेखौनो आं खावलायबाय। जोबनायाव आं बेखौनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबबावबाय, जाहाथे हमेन बरगहाय सारनि आत्माया, जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो।